खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ बे समाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिटिसिआव फैनानै माखासे बाथ्रा बुंलांदों। थारैनो बिजेपि दोलोआ लासै लासै फैबाय थानाय समाव बिटिसिखौ दखल खालाममारगोन नामा? कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलखौ बिजेपिआ खुंथायाव लाबोनाय बायदि बिटिसिखौबो लाबोगोन नामा? बे बिथिंखौ नोजोर होनानै नायोब्ला गोबां समफोरावनो बिजेपिनि माखासे गोजौ थाखोनि दैदेनगिरिफ्रा बिटिसिखौ दैदेननायनि बाथ्रा बुंबोबाय थादों। बेबायदिनो मैया 4 नं जमदुवार बिटिसि बियाबनि सिङाव थानाय कासियाबारि आर'नाइ गेलेग्रा फोथाराव जमदुवार मण्डल बिजेपिनि बानजायनायाव बिजेपि दोलोनि देरहासार थांखि मेलाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लादोंमोन आरो बेयावनो बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बुंदों दि बिटिसिनि रायजो राजाफोरा बे खेबाव नेशनेल पार्टी बिजेपिखौ हास्थायदों। दिनैनि समाव बिटिसिआव बिजेपि दोलोआ सेथि मासियाव दं एबा 1 नम्बराव दं। फैबाय थानाय समाव बिजेपिआ बिटिसिखौ खुंथायाव लाबोगोन। बेफोर बाथ्राया गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि। नोंथांमोना बेनि सायाव मा बाथ्रा फोरमायनो सानो एबा मा बाथ्रा बुंनो सानो? थारैनो बिटिसिआव बिजेपिआ सेथि जायगायाव दंमारोना? थारैनो नेशनेल पार्टी बिजेपिआ बिटिसिखौ मोजां नोजोरजों नायदोंना? नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर बिटिसिआव बबे मोनसे दोलो एबा पार्टीआ सेथि पजिशनाव दं? कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। नैथि खौराङाव दङ साख्रिनि थिसनथाइ होनाय बेलायाव बिटिआर सोरखारनि आरोबाव मोनसे बाख्नायजाथाव हाबाफारि। फोरोंगिरि थिसनथाइ होनांगौनि बाथ्रा बुंनाय बादिनो मावफुंनानै होगासिनो प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सोरखारा एलपि आरो एमइ स्कुलनि फोरोंगिरिफोरनो फिन आरोबाव थिसनथाइ बिलाइ गथायदों बिटिआर सोरखारा। मैया बिटिआर सोरखारा क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव बिटिआर सोरखारजों 6 दाननि थाखाय थिसनजानाय एलपि आरो एमइ स्कुलनि बिगियान आरो सानखान्थि फोरोंगिरिफोरनि थिसनथाइ बिलाइ गथायदों। मख'नो गोनांदि बिटिआर सोरखारा लाइमोनफोरखौ सोलोंथाइजों लोगोसे गुबुन गुबुन बिथिङाव जौगानायजों लोगोसे लाइमोनफोरनो साख्रिनि थिसनथाइ होनायावबो उन जानानै थायाखै। बिटिआर सोरखारा बावैसो सान सिगाङाव पिजिटि आरो जिटि टेटनि फोरोंगिरिफोरनो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ खोथा होनाय बादिनो थिसनथाइ बिलाइ गथायदोंमोन आरो बेजों लोगोसे बिटिआर हाग्रा बिफाननि सिङाव थिसनजानाय फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डआवबो थिसनथाइ बिलाइ गथायदोंमोन आरो बिसिडिसि सेक्रेटारियावबो थिसनथाइ बिलाइ गथायदोंमोन बिटिआर सोरखारा। थिग बेबायदिनो मैयाबो क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव 6 दाननि थाखाय थिसनजानाय एलपि आरो एमइ स्कुलनि बिगियान आरो सानखान्थि फोरोंगिरिफोरनो एपइन्टमेन्ट लेटार गथायदों बिटिआर सोरखारा आरो बे थिसनथाइ बिलाइ होनाय हाबाफारियाव प्रमद बर' बिथांजों लोगोसे मन्थ्रि उर्खाव ब्रह्म, एमसिएलए माधव सेत्री आरो गोबां दैदेनगिरि मेलेमजिबि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। थामथि खौराङाव दङ बाक्सा जिल्लानि मुसलपुराव एबसुनि खौरां मेल जालाङो। क'क्राझार लकसभा बियाबनि बारग' एमपि नबकुमार सरनियाखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि नन्देस्वर बर'आ बारग' एमपि नबकुमार सरनियाखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। जेराव एबसुनि सायाव गनायजाथावै बाथ्रा बुंनायनि थाखाय गोख्रों रावजों सोंखारिदों नबकुमार सरनियाखौ। थांनाय साननैसो सिगाङाव बाक्सा जिल्लानि लक्ष्मीपुर ए ब्लकआव जानानै थांनाय गण सुरक्षा पार्टी एबा जिएसपिनि मोनसे मेलाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव नबकुमार सरनियाया एबसुनि सायाव गनायजाथावै बाथ्रा बुंदोंमोन। जेराव बेयावनो आरजाथावै बाथ्रा बुंनायखौ लानानै मुसलपुराव बाक्सा जिल्ला एबसुआ मोनसे खौरां मेल लानायनि गेजेरजों नबकुमार सरनियानि बिबुंथिनि बेरेखा फिनजाथाय होदों। बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि नन्देस्वर बर'आ बुंदोंदि नबकुमार सरनियाया गिबियावनो गावनि सिनायथिखौ रोखा खालामनानै लाग्रोथों। एबसुनि बेरेखा बाथ्रा बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ। नबकुमार सरनियाया दिनैसिम एमपि जानानै मा खामानि मावलांखो बेखौ दिन्थिनानै होनांगौनि दाबि खालामदों एबसुआ। बावैसो सिगां हादोरनि गुबुन गुबुन रायजोनिफ्राय फैनानै तेजपुराव थाग्रा माखासे थगायसुला गुरुफोरा रायजो राजाफोरखौ जेंनायाव खोख्लैदों। बे समावनो माखासे थगायग्राफ्रा सोहोरनि थागिबिफोरनि धोनखौ थगायनानै लुथिनाय जाथायफ्रा सुबुंफोरनि गेजेराव जिंगा सिखांदों। बेबादि थासारियावनो सुबुंफ्रा 2 थगायग्राफोरखौ हमनानै पुलिसनो गथायदों। जेराव तेजपुर पुलिसआ बे 2 थगायग्राफोरखौ खानो हायो। मख'जाथावदि तेजपुर सोहोरनि मिशन चारियालिनि साखाथियाव 2 थगायग्रा गुरुआ गिबियाव अशक मटर्स महिन्द्र डिलारनि साखाथियाव सासे सेंग्रानिफ्राय रां बिनानै 3000 रां थगायदोंमोन आरो बेनि उनाव जेब्ला सेंग्राया हमदांनो हादोंमोन आरो बिसोरो थगायग्रा होननानै बिथाङा हमदांनानै
पुलिसनो आरो जायगानि थागिबिफोरनो मिथिहोदोंमोन आरो जायगानि थागिबिफ्रा ज' जानानै गाग्लोबदोंमोन सानै सुबुंखौ आरो गाग्लोबनानै उनाव माखासे जोखोम खालामनानै पुलिसनो गथायो। पुलिसनि हान्जाया उनाव जाथायथिलियाव जाथाय जानायखौ खौरां मोननायनि उनाव सानै थगायग्राखौ खायो आरो बिसोरखौ पुलिस थानायाव लानानै थाङो। मख'नो गोनांदि बेबादि थगायनाय जाथायफ्रा गोबां जागासिनो थानायखौबो नुनो मोन्दों। आसाम सोरखारनि हाग्रा बिफाननि गाहाय नेहाथारि एम.के. यादवजों लोगोसे हाग्रा बिफाननि पुलिस बिथोनगिरि देबजित देउरि आरो CRPFनि सामलायगिरिया गलाघाट जिल्लानि मेरापानि सिमाजों नांजाबनाय नागिरी बिलआव जायगा एभेक्सन खालामनाय हाखौ नायदिंहैदों। मख'जाथावदि थांनाय 8 आगस्ट खालि गिबि खेबनि थाखाय सन्देह गोनां सुबुंफोरनि गं 146 नखरखौ सिलिंखार खालामदोंमोन आरो लोगोसे गोजौ बिजिरसालिया दोनथ'नायनि बिथोन फोसावनायनि उनाव आद्रा थानाय गं 59 नखरफोरा दान्दिसेनि थाखाय होखारजानायखौ दोनथ'नो गोनां जानायनि थाखाय बिथांमोना बेयावनो दं। मख'नो गोनांदि होखारजानाय नखरफोरा होखारनायनि सिगां बे जायगाखौ लांदां खालामदोंमोनब्लाबो थेवब्लाबो बे जायगायाव नुनो मोनबावनाय जादों। माखासेफ्रा जायगायाव फैफिनदों। होखारजानाय सुबुंफोरा नागिरी बिलआव फैफिननायनि सोमोन्दै आसाम सोरखारनि हाग्रा बिफाननि गाहाय नेहाथारि एम.के. यादवआ गावनि फिनजाथाय फोरमायदों आरो गासैबो जाथायखौ गिबि मन्थ्रि आरो गोजौ बिजिरसालिनो फोरमायनाय जागोन होनना मिथिमोनदों। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों मुलुगनां थाखोनि मोनसे गिख्रंथाव दावहानि खौरां। जों मिथिगौ भारतआव पहलगाम गाग्लोबनायनि उनाव भारत आरो पाकिस्तानजों गिख्रंथाव दावहा जाबाय थानायनि सिगांनो रासिया आरो इउक्रेन आरो इजराइल आरो पेलेस्टाइननि गेजेरावबो थाद'नाय गैयाजासे दावहाया जादोंमोन। भारत आरो पाकिस्तान दावहाया जोबनानै थांदोंब्लाबो नाथाय रासिया आरो इउक्रेननि गेजेराव जानाय गिलुबालु गिख्रंथाव दावहाया जोबनानै थाङाखैमोन। आमेरिकानि प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्पआ गोबां खेब दावहाखौ दोनथ'नांगौनि थाखाय गंनैबो हादोरनि हादोरगिरिखौ लानानै सावरायनाय जाबोदोंब्लाबो मोजां फिथाइ थायाखै, जेराव दावहाया जोबनानै थाङाखैमोन। बेबादिनो फिन आरोबाव रासियानि रौनिया हान्जाया इउक्रेननि गंसे गिदिर ड्रनखौ गाग्लोबदों आरो गाग्लोबनानै खोख्लैदों। इन्टारफेक्सनि मोनसे रिपर्टनि बायदिब्ला ड्रनखौ कुर्स्क परमाणु मोब्लिब गोहो प्लान्टनि खाथियाव गावख्लायनाय जादोंमोन, जायनि जाहोनाव मोनसे हेफाजाबारि ट्रेन्सफर्मारखौ खहा खालामदोंमोन, जेराव ड्रनआ बेफ्रुनानै गोबां खहाबो जादोंमोन। नाथाय खाफाल गोनां रावबो रौनिया आरो रावबो नोगोरारिफ्रा जिउ खहा जायाखै। बेराफारसेथिं इजराइलाबो एटेक खालामदों हस्पिटाल पेलेस्टाइनाव। मिथिनो मोननाय बायदिब्ला इजराइलनि एटेक एबा गाग्लोबनायाव 6 पेलेस्टाइनी जार्नालिस्टफोरा जिउ खहा जादों। गोबां समफोरावनो बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि आरो बिपिएफ दोलोनि गाहाय हाग्रामा महिलारिया रायजो राजाफोरनो खोथा होबोदोंमोन, बुंबोदोंमोन फैबाय थानाय समाव हेलिकप्टारजों केम्पेइन खालामगोन, बिसायख'थि फोसावदिंगोन। रायजो राजाफोरनो जेरै खोथा होदोंमोन बेबादिनो हाग्रामा महिलारिया क'क्राझारनि बिपिएफ मेलाव बाहागो लानो थाखाय हेलिकप्टारजों गिबि खेब 2025नि जानो गोनां बिसायख'थिनि थाखाय दावबायजेनो। फैबाय थानाय समफोराव बिथाङा हेलिकप्टारजों गोबां जायगायाव बिसायख'थि फोसावदिंगोन होननाबो मिथिमोनदों। बिटिआर सोरखारनि मोनसे बाखनायजाथाव खामानि। गुबुन गुबुन बिथांखि होनाय बादिनो बिटिआर सोरखारा आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों गेरुवा गामियाव 2 लाख रांनि चेक राननानै होदों। मख'नो गोनांदि थांनाय 17 बोसोराव 30 नं गरेस्वर बियाबनि बेन्दोंआव थानाय गेरुवा गामियाव सोरखारनि जेबो बिथांखिफ्रा सहैयाखैमोन। नाथाय थांनाय 5 बोसोराव बिटिआरनि सीएम प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सोरखार आरो 30 नं गरेस्वर बियाबनि एमसिएलए पबित्र कुमार बर'नि समाव गेरुवा गामियाव माखासे बिथांखिजों लोगोसे आलारि सोरां बिथांखिखौ मोननो हानानै गोजोननाय फोरमायदों रायजो राजाफोरा। बेनि अनगायैबो गेरुवा गामिनि रायजो राजाफोरा फोरमायबावदों दि थांनाय 2020 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव जेसेबां भट होनानै देरहासाद खालामदोंमोन बेनि बांसिन फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव भट होनानै देरहासाद खालामगोन होनना बुंथिदों गेरुवा गामिनि रायजोआ। चेक राननाय हाबाफारियावनो बिटिसिनि 30 नं गरेस्वर बियाबनि एमसिएलए पबित्र कुमार बर'आ नुजाथिनानै गावनि आखाइजोंनो गेरुवा गामिनि मस्जिदआव चेकखौ गथायनानै होदों। समबारखालि जालंधर सार्जिकेल कमप्लेक्सआव गंसे डेयरी दिहुनथाय कारखानायाव एमोनिया गेस हगारनायनि जाहोनाव मोनसे गिख्रंथाव थासारि सोमजिदों। गेस हगारनाय समाव गोबां मावसाफोरा कारखानानि सिङावनो दंमोन, जाउनाव बिसोरो कारखाना सिङाव थाबथानो गोनां जायो। जाथायनि खौरां मोननायनि उनाव अर खोमोरग्रा बिफाननि मोनसे हान्जाया जाथायथिलियाव सौहैदोंमोन आरो गोख्रैनो रैखाथि हाबाफारिखौ जागायजेनदोंमोन।
अर खोमोरग्रा बिफाननि बायदिब्ला बिसोरो जाथाय जानायनि 5 आरो 15 मिनिटनि उनाव खौरां मोनदोंमोन। एमोनिया गेस हगारनायनि जाहोनाव गोसोम मोनसे उखुन्दैया गासै ओनसोलखौ साग्लोबदोंमोन। जाउनाव कारखाना सिङाव थाबथानाय मावसाफोरनि थाखाय ओंखारबोनांगौआ जेंनायाव गोग्लैदोंमोन। बेराफारसेथिं अर खोमोरग्रा बिफाननि रैखाथि हान्जाया सिङाव हाबनो थाखाय कारखानानि इन्जुरफोरखौ सिमफायनो गोनां जादोंमोन आरो गंसे क्रेननि मददजों सा 25 निफ्राय सा 30 मावसाफोरखौ रैखा खालामनो हादों। अर खोमोरग्रा बिफाना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिनाय बायदिब्ला थासारिखौ बै समनिफ्रायनो सामलायनाय जादों, बबेखानि दासिम बे जाथायनिफ्राय खहा आरो खहानि सोमोन्दै जेबो मावख'आरि खोथा मोनाखै होनना फोरमायदों। सेरफांगुरि जनता फरायसालिमाया गोदान फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि खुंदों। रामपलबिल दखरा एबसुनि मददजों जनता फरायसालिमा दालाइसा एबसुनि बानजायनायाव मैया सेरफांगुरि जनता फरायसालिमायाव गोदानै मुं थिसनफैनाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि खुंफुंनाया मोजाङै जाफुंलाङो। बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै मोनसे सावरायमेलबो खुंनाय जायो। मख'नो गोनांदि थांनाय सानखालि गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिखांनाय मावथांखिजों लोगोसे गोदान फरायसा बरायनाय फोरबो हाबाफारिखौ मेहेरगोनाङै खुंफुंदोंमोन। बे ओंथिगोनां हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर लोगो आफादगिरि खोरोमदावआरि बिथाङा। फुंखा सुबुं महरै बड'फा इउएन ब्रह्म फरायसालिमानि गोरायुं सिलाराय मोसाहारि बिथाङाबो बाहागो लायो आरो लोगोसे हाबाफारियाव माननि आलासि महरै बाहागो लायो मिरु एबसुनि थुनलाइयारि नेहाथारि मिनिसोरां ब्रह्म बिथां, क'क्राझार जिल्ला एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि बिनय कुमार बसुमतारी, सोलोंथाइ नेहाथारि हांगामा नार्जारी, धेमाजि जिल्ला एबसुनि थुनलाइ नेहाथारि पबित्र ब्रह्म, जनता फरायसालिमानि बर' बिफाननि लेङाइ बिबुंगिरि बिन्दु बसुमतारी आरो दखरानि बिबानगिरि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि बे सावरायमेलाव गुबैयै फरायसाफोरनि जिउ राहा दानाय आरो बर' हारिनि राव हारिमु फेहेरनाय बायदि आयदानि सायाव लानानै सावरायनाया जालाङो। हादोरनि रैखाथि सेक्टरनि थाखाय आरोबाव मोनसे मोजां खौरां। भारतआ रैखाथिनि बेलायाव आरोबाव मोनसे गोदान आगान लादों। भारतारि अख्रां सान्थ्रि हान्जाया गावनि अख्रां रैखाथि गोहोखौ गोख्रों खालामनायनि थांखिजों रबिबाराव इन्टिग्रेटेड एयार डिफेन्स वेपन सिस्टेमनि गिबि बिरनाय आनजादखौ जाफुंसारै फोजोबदोंमोन, जायखौ सुंद'यै IADWS बुंनाय जायो। ओडिशानि बोरिमायाव खालामजानाय गिबि आनजादफोरा भारतनि अख्रां रैखाथिखौ मोनसे गोदान आगान होदों। बावैसो बे खान्थिया पाकिस्तानजों दावराव-दावसिनि समाव गावनि गोहोखौ दिन्थिदों। बे खान्थिनि मोनसे गाहाय आखुथाया जाबाय अख्रां सिगिनायखौ होबथानो आरो गोहोम गैयै खालामनो थाखाय राडार आरो सेन्सरनि मोनसे फारिनि गेजेरजों अरायसम फोनांजाबनो हानाय गोहो। IADWS आ मोनसे गोबां थाखोआरि रैखाथि खान्थि जेराव हादोरारि क्विक रिएक्शन सारफेस टु एयार मिसाइल बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।